गामायनाय गोसोआ नोंखौनो गोसोखांब्ला बे जाबाय खन्थाइनि मुं। 1 नम्बर नोंनो बुंनायसाय नोंखौ बोरै गारनो हानो, नोंनो बुंनायसाय नोंखौ बोरै गारनो हानो, आंदि थारै गोसो थोथारो नोंखौनो, नोंजों मोनलायनायनि खाफालाव दाथाथों मानो, नोंजों मोनलायनायनि खाफालाव दाथाथों मानो, एंगारलांहोनोनो हाया माथो नोंखौ गोसोनिफ्राय। 2 नम्बर मेगननि नोजोरजोंल' नङा, मेगननि नोजोरजोंल' नङा, गोरबोजोंसो आंनि गोसो थोनाया। नुदोंना नुवाखै नोंनि गोसो मेगना आं मिथिया, नुदोंना नुवाखै नोंनि गोसो मेगना आं मिथिया, नाथाय गोजोनगोना नोंजोंल'खा आंनि जिउआ। 3 नम्बर दुखुआबो नोंनो, खुसियाबो नोंनो, खुसियाबो आंनि नोंनो, दुखुआबो नोंनो, खुसियाबो आंनि नोंनो, दानाजा नों एंगारलांनो दान्दिसेल'ब्लाबो, मानोना गासैबो गांनाय उखैनाया थाजिम जायो ओरैनो, मानोना गासैबो गांनाय उखैनाया थाजिम जायो ओरैनो, अराय साखाथियाव नोंखौ मोनोब्ला। 4 नम्बर आं मिथिगौ जोबोर गोब्राब नोंखौ मोननांगौआ, आं मिथिगौ जोबोर गोब्राब नोंखौ मोननांगौआ, आरो बेबो थारखा नोंखौ गोसोनिफ्राय एंगारनो हानांगौआ, नाथाय जाथोंआनो नोंसिनि गेजेराव आं बावनासा, नाथाय जाथोंआनो आं नोंसिनि गेजेराव बावनासा, एरख्लायनो नाजाथारगोन आंबो जेसेबांखि गोजौनि हाथरखि जाया। 5 नम्बर आं ओरैबादि लुबैयो थांना थानो, आं ओरैबादि लुबैयो थांना थानो, जोरथों नांगौब्ला नोंनिख्रुइ सानसे बाङायानो, नाथाय दानांथों थैलांनो नोंजों आनजायलायना दान्दिसेबाबो। दाना 2 नम्बर मिथिमारनो लुबैयोब्ला आंनि गोसोआ मा, मिथिमारनो लुबैयोब्ला आंनि गोसोआ मा, फोरमायो आं गोसो गुबुन जेबो गैया, गुबुन जेबो गैया दा नोंखौ अननाय गोसो थोनायनि अनगा। 4 नम्बर साफि फै नों खाथियाव बिखाफोर दानना, साफि फै नों खाथियाव बिखाफोर दानना, फोथायहोनो नोंखौ आंहा गैया बाथ्रा, खोनासंफै बिखाजों बिखा होगथाबना, खोनासंफै बिखाजों बिखा होगथाबना, बेसेबांनि समाव बुंदों नोंनि थाखाय बिखाया आंना। 8 नम्बर गोसो थोयो नोंखौ गोसो गोरबो मोदोमै, गोसो थोयो नोंखौ गोसो गोरबो मोदोमै, साफिगौ साफिगौ सानो बिखाफोर दाननानै, गोसो थोनायनि रादाब नोंनो फोरमायनो साननानै। जोब्बाय। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन।
रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।